बिबुंसार माने दा जोङो जिखिनि दलिय जिखिनि हाबा हुखाफोर बेफोरखौ लानानै जों एसे खामानि दामानि मावबाय थानायफोरखौ लानानै एसे बुंनो गोनां थानायलाय बेखौ जोङो खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे मोनसे गोनांथार खोथाया जाहैबाय बावैसो जोङो ससियेल मिडियायाव मोनसे सावगारि मोननाय जादों। माने दिहिरा ब्लक UPPLनि बारग' आफादगिरि बिथां मोनसिं बसुमतारी होननाय दा बिथाङा माने दिनै BPF दोलोआव जयेन जानाय खोथाखौ जोङो एसे ससियेल मिडियायाव मोननाय जादों। दा बे खोथाखौ लाना सोरबाया सोंफ्लांबायनो हागौ। दा बेवहाय गोनो गोथो जानो गोनां जोंहा जेबो गैया। दा बिथाङा माबायदि मावबोदों माबायदि मावबा रायजो राजाफ्रा मिथिजोबगौ। बेनि माखासे एक्टिभिटिसफोरखौ जोङो मेगनजों नुखाबोनाय नालाय दा बेखौ लानानै जोंहा दोलो हिसाबै साननो गोनां बुंनो गोनां जेबो गैसोआ। माने जाय समाव बिथाङा आफादगिरिनि बिबानखौ लादोंमोन बे समनिफ्राय जोङो बेनि माखासे एक्टिभिटिस बेखौ जोङो क्लियारै नुखायाखै। हयथ' मा जाहोननि थाखाय बियो गाव जिरायनानै थानो गोनां जाखो बेखौ जोङो रावबो मिथि मोनला। गावनि पार्सनेल मेटार जाहैबाय बियो। दा बेवहाय गोबाङानो साननो हागौ UPPL दोलोआव गोबां खोथा बा खामानि दामानिफोरनि बेलायाव कारेक्सनफोरनि बेलायाव गोबां बेले बेजे जादों नामा, सिंफ्राव इन्टारनेलि माखासे माबा गाज्रि थासारि जादों नामा बेखौ सानफ्लांबायनो हायो आरो। दा बेखायनो जोङो क्लियारै बेखौ खोथाखौ बुंनो नागिरदों। बिथाङा प्रेसिडेन्ट हिसाबै जेबायदि रल लानांगौमोन बेबायदि लानाय नुवाखै जोङो। दा बिथाङा जे सासे प्रेसिडेन्टमोन बेखौ हयथ' जों मिथियानो दिनैनि थारिखआव। दिनैहाय ओंखारलांनायखौ मिथिनानै प्रेस बिबुंसारनि गेजेरजों हयथ' ससियेल मिडियायाव एसे नुनायखायसो जोङो दिनै बेखौ एसे गोसोआव गोलैदों, नोजोराव गोलैदों। बे आफादगिरि हिसाबै बेखौ जोङो मोजां गोसोआव गैया माबे समाव बिबानगिरि आफादगिरि जादोंमोन। बिथांनि ओंखारलांनायाव जोंहा UPPL दोलो हिसाबै जेबो खहानि खोथा गैया। माने जाय मानसिया दोलोआव थानानै बयबो रायजो राजानि गोसोखौ सन्थुस्थ' खालामनो हायो, बयजोंबो कानेक्सनखौ खालामलायनानै खामानिखौ मावनो हायो, बेफोरबायदि मानसिया एसे बिहोमा थायो आरो गोहोम थायो फारसेयाव। दा दिनै बिथांनि जिखिनि मावनाय जिखिनि समफारि बेखौ जोङो क्लियारै मिथिगौ बिथाङा माबायदि मावबोदों माबायदि मावबोआ। मथा मथि 2014 सननिफ्राय PCDR समनिफ्राय जोङो मोजां क्लियारै मिथिगौ आरो बिनि एक्टिभिटिसफोरखौ। दा बेवहाय बिनि माखासे डिमेरिट्स पइन्टफोरखौ जोङो बुंलायलायनो गोनां गैया। बिथाङाबो दा बुंथों, जोंबो बुंलायलायनो गोनां गैया। गणतान्त्रिक देशआव बयहाबो राजखान्थि खालामनायनि मोन्थाय दङ जिहेथु खालामथों बिथाङाबो। दा बेखौ लानानै बे थांनायाव जोंहा दलीय भाबै जेबो खहा गैया, खथि गैया। खारन जों जायफोर मानसिया एक्टिभलि नांनानै अकस्मात ओंखारलाङो बेफोरबायदिनियाव जोंहा साननो गोनां थायो, आफुथि थायो। दा बिथांबायदि सासे दैदेनगिरिया ओंखारलांनायाव जोंहा जेबो आफुथि गैया। आरो बुंनो गोनां बेखौ रिकुइस्ट खालामनो गोनांबो जोंहा जेबो गैया होननानै जोङो क्लियारै बुंनाय जाबाय आरो। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।